फाइनाय नैचुको जुन सालमारी कक्ति सालो एनएलएफ टिरकनि बखाक्तै तिप्रासा थानसानि याप्रि लोकुकुथुम पान्दा कतर ख्लाइजाकनानि थाङै दंगो आबनि बागै तिनि स्रां सालो बाइजालबारि रोंनख्लानो थाङै थाइनायखा ते आ सालो पान्दा पाइमानि यागुलो फुटबल टुर्नामेन्ट बो चेंगे रिजाकनाय हिनि शाखा एनएलएफ टिनि प्रेसिडेन्ट प्रसेनजित देबबर्मा जयावै नाय तंनि नकपार न्यूजनि मांप्लिवो तिनि बाइजालो फाइमान उद्देश्य ओंखायबुनो सिनी प्रोग्राम दंगो 29 तारिखो अब 27 तारिखो न कैसा तंगमानि हाइपानो वाइसबाइनो 29 तारिखो तेसा प्रोग्राम तंगमानि बगैना अब 29 तारिखो जों प्लांगि थांगाता 29 तारिखो सिनी नेशनल लिबरेशन फ्रंट ऑफ त्रिपुरा ओरिजिनल ग्रुप निंगिनाय जोंरो कैसा तिप्रासा थानसानि याप्रि तिप्रासारक जे अराय फराय इं तंमानि आबनो बाहायखि जों थानसा खलायमान अबनि तिने जों जे प्रोग्राम 27 तारिख तंमानि अबनो जों 29 तारिख लांगि थागा 29 तारिखो फुं फाइसिङो लोकुथुम पान्दांनाय औ लोकुथुम पान्दानि बुमुं हुंके तिप्रासा थानसानि याप्रि दाबुक जे सिचुएशन त्रिपुरा राज्यो तिप्रासारक कैसाबे नांलाय वालाय तंमानि वालाया खायजानि ताइ जों थानसानि याप्रि न तुइनाय बसकांगो चिनि हामगारि माननानि ताइ चिनि बसकांनि जे मानथाय सकथायनो जों तुइमानानि ताइ बसकां साललगो जाहाथे जों जोंजालो क्लायाविनो चिनि मानथायनो जों मानना तिनायाव पान्दानो जों खायनो थाङै दङ अ पान्दावो तिप्रासा थानसानि याप्रिवो जत सय तिप्रासा हिन्नाय खातुं खाजा खाय फाइनानि बागै आं कबगो ते सारिक फाइसिङो हुंकाय अर फुटबल टुर्नामेन्ट ओंनाय 29 तारिखनि सारिक फाइसिं अ टुर्नामेन्ट हुंके थांनाय 1997 10 तारिख अगस्तनि सालो मोजां निर्मल कान्ति देबबर्मा ब सामुं सित्रा तांनाय रबाय बोथारजाखा अ सालनो तिनाय बिनि मुकुमो आं साल कदक मालमै आं फातारो तंमानि यागलो ताबुक अ मेमोरियल न तिनाय फुटबल टुर्नामेन्ट ओंनाय फाइनाय 29 तारिख सिमि अ जागावो अब 10 तारिख अगस्त दरा अ टुर्नामेन्ट तंनाय अ टुर्नामेन्टनो जत सिनि आमसाइनि लुकुरक रामचंद्रघाट कन्स्टिट्यूशननि लुकुरक ते फातारो तंनाय जे फाइमानायनो फाइ अ पान्दाव पार्टिसिपेट खायनानि बागै आं दिनि न सालो दिनि बिसिंते आं कबगो फाइदि जों थानसानि याप्रि सेनाय थानसा खाय जों सामुनो तांनाय तिप्रासा थानसानि याप्रिनो जों नायथावखाय बसकांगो प्लांगिनाय बाहायके सिनि मानथायनो जों मानैमान जों मानायलायनाय फाइदि आरो निनानि ता हिलायदि ता सेजालायदि ता केबें लायदि अबसि सिनि नाहारमुं सिनि अर्गानाइजेशन नाहारमुं अ दिनो कबंमानिनि नांखुकजाक एनजिअ रो फाइनाय ताइ अ जागावो नायथकाय पान्दानो जाहाथे क्लां माना तिनाय आमसाइनि लुकुरनो बाबुनानि कयमुं ते कबुमुं ताइ अ सालो जों सामना गोरों फाइ पार्टिसिपेट खालायफैनाय जोंनो डनेट खालायफैनाय बरक बरक बायबो जों सालायजाक आबुनि बागै दिनि अरजाकानि प्रिपारेशन कमिटि बरकनि बिसिंथि जे नायकल दङो गाहामखाय नायकल थांमाना तिनाय आमसानि लुकुरक जाहाथे सुंनो ते कमिटिनो सुबानान बागै जतनो आं कयो आसुकनो हामबाय सर नारवाय मत मै साब मानसा फैनाय नारवाय अखरा हंखायतो 27 तारिखो नि प्रोग्राम हंखायतो सिनि त्रिपुरानि तिप्रासानि बुबाग्रा बरम गनां प्रदीप किशोर मानिक्य देबबर्मा बर नारवाय अख्राङै फायनाय हनै तंमानि किन्तु बनो मेसेज ताखोनो रिमेयाखो ताबुक जों साहरलायनाय जे अ प्रोग्राम न 29 तारिखो न खालायनायनि बागै ब दिनो फाइसि दं हनै जों साख्लायसिनाय 27 तारिख हंखायतो बिन फायनायनि बनि जिनो डेट खालायमानि डेट न सालसा जों पिसगै रह कथा सालनि पिसका
ke pisongman pore bo naro krang nai ti kubuni kabang kok o ti prasad thanchani yapri ni pandano chubana bagi kabangma regional party leader of finance bagi tini amoi phaimalai phika o dino norong ni buskang ti borok non nukjagnai tam bagi hinke jeng nangkok tongmani jora ti prasad thanchani yapri no bahai ke jeng buskang otrangiman sini borok to besirbat jeng wal nerongo thanchangna ringya nasna rongo hamdangna ringya hamdangna ni ringnai ni nangnai tei kamiam sai rogo kabangma nini nasaja tiar drug addict rok ngui tongo obono bahai ke jeng mukto khlaimanani obono tibo jeng tabuk sini wan sungmani sini organization tine jeng wan sugui tongo tei buskang salogo tebo kaham khainai jahate problem nya tinai jeng khlaimanna tei sini wan suglai tongo sini organization bising tinai haidi naro press media rokbo sungno bahai ke tebo buskang otlangman subaiman sungno subadi obono nong thani kobogoi angobono sabota